नैबेयाव जौ बिदै लादो नैबेयाव जौ लोंदो लोंनायल'खा लोंनाय खुलुमबाय बयखौबो नै बे गिफ्टखौ सोर होदों भिडिअ नायबानो सिनायखागोन आरो बिथांमोनखौ गासिबो सिनायखायो नै माने गाइखेर सुरा ना मा होनो बेखौ होदों फैनानै बिराद इन्टारेस्ट खालामफैदों बिथांमोना जोबोर साबायखर थाबाय नै बा गाइखेर सुग्रा माखा हिट बिदिसो होफैनांगौ दा नोंगो गाननाय देलाय नों गाननाय ओरै माबायदि नुयो एसेल' गान खेबसेल' गान नै बिखौ सासे लोगो होफैदों बिथांनि मुङानो जाबाय निजोम आंनिजोंनो एखे आरो बा गाइखेर लोंग्रा माइ दोनजाया माइ दोनजायाखै खेंख्रा दोनजाया गोलाव दोनजाया बिदिनो दोनदो माथो बख'नाय प्लेटसे नैलाय लांदो मा मोनसे खम नामा सयथा थाखायरा मा मोनसे खम जानाय नोंगोना मा बुस्थु बेयो खुलिनाय दे नों खुलिबाय नोंनि खाफालाव मा ओंखारो नो माथो इयो मोजांथ' जाखायो दंनायालाय थेवबो मोजां बेखौ लांदो नोङो बेखौनो लांदो प्लेट गोनांखौ दंखायो दंखाबाबो गाज्रि जाबाबो मिथिखाबायना दोनदो डाबल थायो खोमा लेयाव गिदिरनिफ्राय फिसा फिसा ओइलाय बिनि पिक्सारावनो दं नैलै बैथिं मा गिफ्ट मोनदों बेखौ नायगासिनो जों बेबो थिगानो बे जग लांदो नोंखौ नायलाय मा बेयो पिक्सारा गैया माथो बेलाय ओइ उल्था खुरै नाय बोरो बेबो गिलिरै माबा खुरैयानो बेबो खुरै गिदिर दे खुलि काप प्लेट मोजाङानो बेबो लेमा कापबो दं माथो सिंग्रा कम्बल गुदुं मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि फैनाय मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि जोंनि कलेजनि नै बेखौसो नायनांगोन दा मा बेसाद बियो नै इखौ नायफैलाय बेबो काप प्लेटआनो मोजांलै खुरैल'लै बेयो हिट कफि लोंग्रासो बेयो साहा लोंग्रा नङा कफि लोंग्रा बेयो बिथांजोआ बुंदों बुरिया बबाय बोरो गिफ्टखौ देखायलाय
बिराद मोजांनो उल्था लाबायलै जाम्बि गिलाससो जागोन इयो ओरैसो आगे दिमु होफैदोंमोन नामाथाय बेखौ हिट मोनदोंनो आंना हिन्जावा मोजां मोनदोंना हरनाय एसे देखायलाय गिलास जागोन बिदि होनबा नै बेसो दा हिटनो आलायना दोनगोन आं मोजांनो सोर हरनायथाय सोर बिहरनाय बिहुमनिनो आखल जागोन ने बिहरनाया ओमफ्राय हरग्राया बेनो जागोन मिथिखाबाय आं हरग्राखौबो जायखियाबो जोबोद मोजां जादों गोजोननाय थाबाय मोनसे आरो नै जोबोद समायना गिफ्ट मोनबावबाय बेनो जाहैबाय टु निजोम गयारि फ्रम पुर्न बर' बेन्निबारि आदा पुर्न बेन्निबारिनि जोंहानिया आदा आरो बे होदों नै गोजोननाय थाबाय आदानिसिम जोबोर मोजां बेखौ नायलाय बुरि नोंनि खाफालाव मा गोलैयो नायनि दोननाबो ला दोननानै नोंनि नांगौ नंगौना नङा आयै माथो एखे गोजा नै माबा दं सामुस गोनां नोंनि खाफालाव खालि बेल' ओंखारो आं नोंनो मोनसे बासिना हरनो दे र' गिदिरखौ नायनो लुगैदों आं कुकार ना नंगौना नङा ए नङा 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 मा होनोमोनलाय मस्ला मस्लि रुग्राया मिथिया बरिया बेबो मोजां थेंकिउलै होफैनायनि थाखाय बे सामुसखौ माबा सामुसनो खेमसिया ओइनि खुसिया मा सामस बिलाय खेमसियाबो खेमसिलाय खेमसि सामुस होनफ्लांदों जोंहा गाज्रि जाबाय खोमालै मोजां दे बे माबाफोरा बे गिदिर फिसा बे मेचिनल'सो ना मोजांलै बरिया दे दोनफिनदो बेबो एसे गिलिर नायदो बोख्ला बोख्ला मोजां बुस्थु नामा माबा मा होनोमोनलाय हाजार दोनग्रा अ जाहानाव एवग्रा थाग्राया मोनसेल' मोननै जाहानाव दा मोजाङानो जाबाय ए बे कारेन्टआवबो जायो जाम्बिलाय कारेन्टआवबो संजायो बे दोनदो प्लेटसे बजाय जाजोब्बायलै मा सेप्ता बुस्थु खोनासंलाय जेन मिथिगोन बायदिनो आयौ मा बिलाय एसे दाब्लां ब्लां बिलाय अ बैयो दे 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 बोखारथारदो ट्रे नामा बिलाय ये प्लेट बे खुरै गोथौ एसे जाबाय दे मोनसे जिनिस मोनदों
क्रिम ब्रेड सोर हरफाखोथाय मिथिला आंथ' नैयाव दंफायोमोन ना नैयाव दंमोन ना आथा सिथाबना दोननाय नामा हा बेयावलाय बोरै थाफानाय प्लास्टिकआव सोनाय आदसा नैयाव हरफादों जाहैबाय नैखौ जाग्रा बेखौ दा हौवा हिन्जाव जानोसै जों दसे उनाव मा बेलाय अ बेडशिट बरिया गोजोननाय थाबाय बेयाव मिलायखागोन गुवार ना बिसनायाबो बायलायनांलालै बेडशिट मोननै मा होनदो ए सोरबा नै फ्रम धनन्जय एन्ड कंकन केनिन नायलाय खुलिफैलाय खुलिदो दे आं लिरलायना होफैलायदों नांगौ जौ लोंग्रा जौ लों ए माबासो माथो जौ गोनांसो बेयाव नैबेयाव जौ बिदै लादो दा बेयाव जौ लोंदो लोंनायल'खा लोंनाय दैसो लानानै लोङोलै ए बिदिनो एखे बैयाव दं मोनसेयाव बैयाव बे जाबनायाव बिदि गोनां जोबजोब्बायानो नै बैयाव जाब्बाय माखासे मथा मथि नै काहानि थोरसि काहानि होनो ना गंबै सानलाय अ कासनि सानलाय कासनि इयो माथो होनो लखासो होनो सारि पास सयखान ओमफ्राय नै दाबोर ओमफ्राय नैबेबो गनैजों 7 खान बेयो आलारि बाथि लानो मोजां जागोन आरो आलारि बाथि लाग्रायानो इयो खालि फुजाबा बेयो गंब्रै इलिगे बाथि सावनायाव बाहेराव माबाबाय ओमफ्राय डाइरेक्ट न'साव बेयाव दोनबाय माखासे बेयावबो दोनबाय आरो हरैबो दोनबाय खावसे ओरैबो दोनबाय मोनफा मोननै दंबावो आरो गोलैयालै बैसो सोमावना नायनांगोन एसे मानि गिलिर ओंखायनो दोनदां बैजों खाबाबो बरिया नों बिदिनो सेक मोनथारदों नामा नङा बे आलदासो गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा 6 7 मोननै पेकेटनिब्रा बे बेलेग बेलेग पेकेटनि ओमफ्राय नै दोननाया जाजोब्बाय एसे स्रां नुबाय नैयाव दंमोन नालाय दा बेफोरखौ एसे बोस्रांबावनांगौ नैयाव दोनबाय बाखि खावसे दख'ना काप प्लेट इयावबो दा मोनसे खामानि दंबावो नैबेखौ ओरै खर'सायाव दोनगोन बेखौबो खुरैखौ मोननैजों दोनजाबगोन आरो नैथिंजाय मावजि फिसा मेव मेव जाहानावसो थाफैग्रा जाबाय नोंसोरा जाहानावसो थाफैग्रा जाबाय होद नों मा खारबाय थायो ओरै था मावजि फिसाफोरा नै मेव मेव गाइस न'नि खामानिया जोब्बाय दा नै लेबु बागानाव फैबाय लेबु खानो होगासिनो बैथिं हाजिराफोर खागासिनो दा बेखिनिल' आरो खाखांना दं बे जाहैबाय फाथि लेबु बस्थाथाम
सारि फुन बस्थाथाम बेनि जाहैबाय गोमोन हेलासि गोमोन बेबो बेसे जाखोमोनथाय बै जाहैबाय हेलासि नै फाथिसो बावदों बेनिया हेलासि 2 फुन आरो खाबावगासिनो बेसेबां खाखाङो नायनोसै बेथिं खागासिनो नै माबाखौ क्रिम ब्रेडखौ जानो होनना दिहुनबाय ओमफ्राय नै एक्सपायार डेटआ जाहैबाय 19/12/23 साननै सिगां एक्सपायार जाबाय दा जाय लाबोदोंमोन गैला आफसुस जाबाय जोंहाबो जानो नै सेस समयसा माबायदि मोनदों बुरि जानो लुगैनायखौ मोनजायैनि बाम जानोसो दंबावोलै आंजों सेस